Udaलगुरि बिशाल मार्केटआव जों दा फैदों आरो ना माल बायनो गरला सफैनानै बायनो आरो ना नै फैबाय जोंहा नै हिर'आ नायगासिनो दायो जोङो सोरनि सिन्थाय सोरनि सिन्नाखौ केलभिन प्रिन्स आरो हाजोसा तिनस'नि जानांगोन ना इसोर आरो ये गाजान नाम लेख नहीं नहीं खोली नहीं किस गाजान जो लेख खोले गाजान दो यूएसएन नामा यो दिले इसोरनि जाथाना यो दिले बिखौनो एखेखौनो मोनथामखौ लास्टआव नामा वान कालार लास्टआवलै मा हापेन गैला लाखाजोब्बाय गुसु जागोनलै गोलाव लाबाव गोलाव जोंहाथ' वान कालार लाबाय नै आयना दोनदों हा मा खालागोन मोजां दोङोलै नै पुरा मोजां ड्रेस दङ आरोना नै बे बिशाल मार्केटआव थान्दा एसि दायो बेखौ लाबाय नै जोङो आरो सोरनि सिन्नाखौ हा इन्टारनिखौ लाखाजोब्बाय इन्टारनिखौ माबाजों लाबाय